हाय लोगोफोर, गुड मर्निं। लोगोसे बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, आङो सिगाङाव भिडिअ बानायनाय बायदि थाखो 10आव फरायबाय थानाय आंनि फंबाय बिनानावफोरनो थामथि खेबनि थाखाय एमाइल साबजेक्टनि सायाव भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोननिसिम जायफोरा आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन, नोंथांमोनहा जुदि न'खराव सोरबा थाखो 10आव फरायनाय दंब्ला, न' खाथियाव सोरबा दंब्ला, गामियाव सोरबा दंब्ला आंनि चेनेलखौ खोन्थाना होगोन होननानै। आंनि चेनेलनि मुङा दुलुरानि ब्रह्मखौनो लादों, आङो आंनि मुंखौनो दोनखादों। नोंथांमोना सोरबा थाखो 10आव फरायनाय दंब्ला आंनि नामखौ खोन्थाना होबानो जागोन आरो इउटुबाव सार्च खालामबानो मोनगोन। अब्ला फैदो, सिगांनि बायदिनो आङो भिडिअखौ जागायदिनि। अब्ला जोंहा थाखो 10आव फरायबाय थानाय थाखो 10नि थाखाय एमाइल साबजेक्टआव थामथि चेप्टाराव दङ जिउनि अलंबार। खन्थाइखौ फरायनायनि सिगां जोङो सिगांनि बायदिनो खन्थाइनि गुबै राव एबा गुबै सान्थौखौ जोङो फरायनानै मिथिनानै लाग्रोदिनि। अब्ला फैदो, जोङो जागायदिनि। खन्थाइगिरिया बे मुलुगाव अराय सोरबा सासे बिफा महरै इसोर दं होननानै सानो। मा होननानै बुंदों खन्थाइगिरिया? बे मुलुगखौ सोरबा दैदेननो हाग्रा बयनिख्रुइबो गोहो गोरासिन सासे इसोर दंथारो होननानै खन्थाइगिरिया फोथायनाय दं। बिखौ अरायबो गोसोखाङो आरो मोननो हास्थायो। खन्थाइगिरिया गाव फोथायनाय बे इसोरखौनो जेब्लाबो समाव बियो गोसोखाङो आरो मोननो हास्थायो। दुखु सुखुआव गाबज्रिनो बावा। खन्थाइगिरिया जेब्ला दुखुबो जायो, जेब्ला सुखुबो मोनो, बे समावबो खन्थाइगिरिया आनान गसाइखौ गाबज्रिनो बावाखै होननानै बुंदों। गावनि बायग्लिलांनाय थेर बेथेर जिउखौबो गोदानै दाफिननो बिफा गुरुखौ हांख्रायदों। जेब्ला खन्थाइगिरिया माब्लाबा समाव गावनि मावनाय खामानिफोरा जाफुंजोबाखै आरो गावनि साननाय हनायफोरा माब्लाबा समाव जाफुङालासिनो थेर बेथेर जालांदों, बे समावबो खन्थाइगिरिया आनान गसाइखौ गावनि बायग्लिलांनाय जिउखौ गोदानै दाफिननो थाखाय बिफा गुरुखौ हांख्रायदों। बियो जेसेनो खाथियाव थांनो नाजायो, एसेनो बिफा गुरुआ गोजान जायखारो। जेसेनो बियो आनान गसाइखौ मोननो थाखाय सिबियो, आर'ज खालामो, नाथाय मा बिफा गुरु बियो जेब्लाबो समावनो गोजानसिनसो जालाङो होननानै बुंदों। सम सम दाबो गाव इसोरनि मेगनाव गोरोन्थि खालामनायखौ बियो हमदांनो हायो। बियो मा आनान गसाइनि सेराव माब्लाबा समाव गाव गोरोन्थि खामानि मावफ्लांनायफोरखौबो बियो हमदांनो हायोमोन होननानै बुंदों। इसोरखौ मोजां मोननो होननानै बियो समाय लादोंमोन, नाथाय बे समाय लानायखौ जाफुंहोनो हायाखै। इसोरनि खाथियाव खन्थाइगिरिया मा समाय लादोंमोन होननानै बुंदों, गोरोन्थि खामानि मावा, गोरोन्थि लामाजों थाङा होननानै, नाथाय बेफोरखौ खन्थाइगिरिया मावफुंजोबनो हायाखैमोन होननानै बुंदों। दाबो सम सम बेरेखाखौसो मावफ्लाङो। दाबो मा खन्थाइगिरिया माब्लाबा समाव बियो इसोरनि मावनाङै खामानि, बेरेखा खामानिफोरखौसो बियो मावफ्लांबाय थायो होननानै बुंदों। बेफोर गोरोन्थिफोरखौ फोसाबनो हानायनिबो बियो इसोरनियाव निमाहा बियो। नै जेनाखि गाव गाज्रि खामानि मावफ्लांबाय, इसोरनि खाथियाव मावनाङै खामानिफोरखौ मावफ्लांबाय, नै बेफोरबायदि गाज्रि खामानिनि थाखायबो खन्थाइगिरिया इसोरनियाव जेब्लाबो समावनो इसोरखौ गाबज्रियो आरो इसोरनियाव निमाहा बियो होननानै बुंदों। खन्थाइनि गुबै रावा बेखिनियानोसै। दानिया फैदो जोङो खन्थाइयाव। खन्थाइनि मुं जिउनि अलंबार। खन्थाइखौ लिरदों सुरत नार्जारि। दानिया फैदो जों खन्थाइयाव। बे आंनि थेर बेथेर जालांनाय जिउखौ, बे आंनि लाथिख' जालांनाय जिउखौ गोदानै सुजुनो होननानै, आबुं खालामनो होननानै नोंखौनो अनसायदों आफा, नोंखौनो हास्थायदों। बेवहाय खन्थाइगिरिया मा होननानै बुंदों? खन्थाइगिरिया जेब्ला गावनि साननायजों बायदि बायदि खामानिफोर मावदोंमोन बा नाजादोंमोन, नाथाय बैफोर मावनाय एबा नाजानायफोरा खन्थाइगिरिनाव मोनसेबो जाफुंजोबाखैमोन होननानै बुंदों। बिनि थाखायनो खन्थाइगिरिया गावनि जिउआव लाथिख' जालांजोबनायखौ मोनदोंमोन आरो गावनि जिउआव बियो थेर बेथेर जालांजोबनायखौ बियो मोनदांदोंमोन। बिनि थाखायनो खन्थाइगिरिया आनान गसाइनि खाथियाव जेब्लाबो गावनि बे बायग्लिलांनाय थेर बेथेर जालांनाय जिउखौ गोदानै दाफिननो थाखाय आनान गसाइखौनो जेब्लाबो अनसायबाय थादों, जेब्लाबो हास्थायबाय थादों, जेब्लाबो सिबिबाय थादों होननानै बुंदों। गोरलैयै हमदांगोन होननाया, गोरलैयै मोनदांगोन होननाया दिनै मानो गोजानसिन जाखो आफा, दिनै मानो आनज्रायलांसिनखो? बेवहाय खन्थाइगिरिया मा इसोरा गोरलैयैनो हमदांनो हागोन, गोरलैयैनो मोनदांगोन होननानै बियो इसोरखौ जेब्लाबो सिबिबाय थादोंमोन। नाथाय खन्थाइगिरिया जेसेनो इसोरखौ सिबिदों, एसेनो खन्थाइगिरिया बांसिनसो दुखु खस्थ'खौ मोनदों। बिनि थाखायनो खन्थाइगिरिया गावनि जिउआव बांसिनसो दुखु खस्थ' मोननायखाय बियो आनान गसाइखौ गोजानसिन गावनिफ्राय आनज्रायलांसिननाय बायदि मोनदोंमोन। गोसमान जायो आफा, नोंखौ मोजां मोननो होननानै समाय लानाया दाबोनो जाफुंजोबाखै। खन्थाइगिरिया मा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। इसोरनि खाथियाव माब्लाबाबो गोरोन्थि खामानि मावा होननानै खन्थाइगिरिया इसोरनि खाथियाव समायबो लादों। नाथाय खन्थाइगिरिया माब्लाबा समाव बियो गावनि समायखौ सिफायनानै गोरोन्थि खामानिफोरखौबो इसोरनि खाथियाव मावफ्लांबाय थादों। आंनिनो बेरेखा फावा गोसोनिफ्राय दाबोनो बारनलाङाखै। मा खन्थाइगिरिया माब्लाबा समाव बायदि खामानि बेरेखा मावफ्लांनाय, बायदि खालामनाय, बेफोरो मा गावनि गोसोनिफ्रायबो बारनलाङाखै होननानै बुंदों। थेवबो बे दुखुथिया जिउआ जेनिबो गेजेन गोसोनि गेजेरजों नोंनिनो अन्नाय लुबैयो गसाइ, नोंनिनो अन्नाय लुबैयो। खन्थाइगिरिया मा गोरोन्थि खामानि मावनानै गावनि जिउआव दुखु मोनदोंब्लाबो बियो जेब्लाबो इसोरनि खाथियाव गेजेन जानानैब्लाबो इसोरनिनो अन्नायखौ लुबैयो आरो जेब्लाबो इसोरखौ मोननो हास्थायो होननानै खन्थाइगिरिया बुंदों। एसेनोसै नोंथांमोन।